कालचारेल सेन्टार बे कालचारेल सेन्टारखौ मिथियै रावबो हयथ' सुबुं गैला आथिखालाव बिनि आफादगिरा बारलांफा नार्जारी दिनैसिम फैयै फैयै बे सेन्टारा 25 बोसोर जाफैबाय थ' बे सेन्टारनिफ्रायनो गोबां मोसानाय फोरोंनाय एबा गुबुन गुबुन जायगायाव भारतनि गुबुन गुबुन रायजोआव भारतनि बाहेरायावबो बर' मोसानायखौ दिन्थिफुंहैनायाव एबा हारिमुखौ फेहेरनाय फुवारनायनि बेलायाव रामफलबिलाव थानाय बे बड'लेण्ड जि कालचारेल सेन्टार बे सेन्टारा गोबां माने रल बिथांमोना प्ले खालामबोदों गोबां बिफाव गोबां कन्ट्रिबिउसन बिथांमोना होदों बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव बे सेन्टारा आरो बेनिखायनो जों मिजिं थिदोङो बे सेन्टारा जाहाथे आरोबाव दावगालांनो हायो दिनै सेन्टारा माखासे आंखालफोर दङ जोङो भिजिट खालामनानै जोङो नुबाय बा जोङो सिगांनिफ्रायनो मिथिखायो खिन्थु बे रोखोमनि सरकारनिफ्राय बिथांमोना नांगौ बायदि अनसुंथाइफोर मोनाखै नाथाय आथिखालनि जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङा बायदि रोखोमनि दायो हारिमुआव जायफोर खामानि मावगासिनो दं जायफोर फसंथानफ्रा खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौ मदद खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो प्रायरिटि हिसाबै बेफोर फसंथानफोरखौ सायख'नाय जागोन आंबो दिनै आंनिफ्राय आंनि नैबे फाइनान्सियेल जे इयार बे फाइनान्सियेल इयारनिफ्राय बे फसंथाननो राङारि अनसुंथाइ होगोन जाहाथे बिथांमोना आरोबाव मोजाङै गावसिनि खामानिखौ मावलांनो हायो एबा बिथांमोननि जे आंखाल बे आंखालखौ माखासे एसे जाहाथे सुफुंना लानो हायो मानोना सासे MLA हिसाबै गिदिर आङो माबा मोनसे बिथांमोननो होलांनो हाया नाथाय आंनि फाइनान्सियेल इयारनिफ्राय मोनसे बिथांमोननो अनसुंथाइ होनाय जागोन आरो जे अनसुंथाइखौ मोनोबा हयथ' बे फसंथाना एसे मुलाम्फा जागोन बा एसेबाबो बिसोरनि आंखाला सुफुंजागोन दिनै बयबो बाख्नायो रामफलबिलाव थानाय बे बड'लेण्ड कालचारेल सेन्टारखौ गमामायैनो बिथांमोना देश बिदेशाव बर'नि मोसानायखौ लांगासिनो दं आरो दिल्लीयाव जुदि मोसानाय नांगौ होननानै बुङोब्लानो रामफलबिल कालचारेल सेन्टार बारलांफा नार्जारी दैदेननाय बयबो बिहरो बा जोंनि गिदिर गिदिर जिथु मोसानाय थांनाय बारावबो नोंथांमोना नुदों ISPL जायोब्ला बावहाय 500निबो बारा मोसानाय बाहाय दिन्थिफुंनाय जादों जेखौ नायनानै बयबो मानसिफ्रा गोमोदों आरो बाहेरायाव गोबां प्रसार जादों दा बेबायदि फसंथाननिफ्रायनो बे मोसानायखौबो जादोंमोन दा ओंखायनो रामफलबिलाव थानाय बड'लेण्ड कालचारेल सेन्टार एबा बारलांफा नार्जारी बिथांमोननि जिथु नाजानाय बे नाजानायजोंनो दिनै हारिमु बिथिङाव दावगागासिनो दं आरो मिजिंथियो बिथांमोना दावगालांनो हागोन रामफलबिल जायफोर बेबायदि फसंथानफोर दङ गोबां बेबायदि फसंथान दङ जों मिथिनायाव दिनै क'क्राझारावबो आरो बेबायदिनो दंबावो चक्रधर नार्जारीनि दैदेननायाव बिसमुरियाव दङ दिलीप नार्जारीनि दैदेननायाव बेबायदि मोनसे फसंथानफोर दङ गसाइगावआव दङ अदालगुरिसिम बेबायदि फसंथानफोर दङ BTCनि सिङाव आरो BTCनि बायजोआवबो दङ दायो ओंखायनो बिटिआरनि जे सरकार बे सरकारा बे गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै गाहायै वेस्ट बेंगलनि बर'फोर नेपालाव थानाय बर'फोर बिथांमोननि थाखाय मोनसे मावबादा खुंनो थाखाय दायो मोनसे थामथिम खालामदों दुलाराय बर' हारिमु आफादखौ बानजाय होनानै आरो बेबायदिनो बांलादेशआव थानाय बर'फोर आरो मेघालयआव थानाय बर'फोर बिथांमोनखौ सरजाबनानै त्रिपुरायाव थानाय बर'फोर बिथांमोनखौ सरजाबनानै मावबादा खुंनो थाखाय मोनसे थामथिम खालामगासिनो दङ नेपालाव माबायदि बर'फ्रा मोसायो मा मेथाइ खनो वेस्ट बेंगलनि बर'फ्रा माबादि गुबुन गुबुन रायजो मेघालयना माबादि त्रिपुराना माबादि बांलादेशआव थानाया माबादि बिसिनि अरिजिना मा बेखौबो संरैखा खालामनायनि थाखाय बेबायदि माखासे हाबाफारिखौ लानो थाखाय थामथिम खालामगासिनो दङ बावैनो सिलिगुरियाव बे हाबाफारिया जागायजेनगोन वेस्ट बेंगल आरो नेपालनि थाखाय दा सरकारि भाबैबो दानि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर'आ बेबायदि नाजादों आरोबाव बेबायदिनो गोबां माने फसंथानफोर दं जाय फसंथानफोरखौ बे राङारि मदद होनानै बिथांमोनखौ खामानि मावनायनि खाबु होनाय जादों दिनै थांनाय बोसोरनिफ्रायनो गिबियाव आसाम सरकारा 100 कौटिनि राङारि माने मोनसे बाजेट हमदोंमोन इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचारनि थाखाय खामानि मावनो आरो बे गोदान मोनसे डिपार्टमेन्ट बेयाव आसामनि मानगोनां आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथांखौ नायहोदोंमोन बिनि उनाव दायो सानै मन्थ्रिया बेखौ नायो डक्टर रनज पेगु आरो नन्दिता गार्ल'सा बे सानै मन्थ्रियानि दायित्व होनाय जादों जेफोर माने फसंथान मिउजियाम बायदिसिनाखौ डक्टर रनज पेगुआ नायगोन आरो बे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बायदिसिनाफोरखौ माने नन्दिता गार्ल'सा नायगोन बेबायदि मोननै खोन्दोआव बाहागो राननानै
बिनि खामानिफोरखौ होगासिनो दङ मैया माखासेनो फोसावग्रोनाय जादों आरो जों नुलांगोन जे बेबायदि माखासे हाबाफारि लानायखौ फेथ एन्ड कालचार होनदों माने फोथायनाय धोरोम सिबिनाय मोनसे थाहैबाय मैया नुदों जों बाथौ महासभानो होनाय जादों आरो कालचार होनोबा मोसानाय दामनाय देनाय मुसुरनायफोर फैगोन दा मोननै खोन्दोआव बेफोरखौबो राननानै होनाय जागोन आरो जों बर'फ्रा जिथु थागिबि आरो जों बर'फ्रानो बांसिन हयथ' मोनगोन बेखौ जों मिजिं थिदों दा जागायजेनदोंल'सो प्रसेसा लासैनो जागोन मैया सेरेमनियेल मोनसे डिस्ट्रिबिउसन जादों 100 कौटिब्लाथ' बयबो मोनगोन आरो हयथ' खालमासि आरोबाव बारा बाजेटआ बारा जागोन दा जायफोरनो नांथारगौ एबा जायफोर खामानि मावथारो बेबायदि फसंथानफोरनो होनाय जादों